ছাত্ৰীসকলৰ একাউণ্টে ধন জমা হৈছে। মুখ্যমন্ত্ৰীগৰাকীয়ে যিটো উল্লেখ কৰিছিল ছাত্ৰীসকলৰ বাবে ভাল খবৰ আছে, ছাত্ৰীসকলৰ একাউণ্টত নিযুত মইনা আঁচনিৰ দ্বিতীয় নম্বৰ কিস্তিৰ ধন শীঘ্ৰে জমা হ'ব আৰু মুখ্যমন্ত্ৰীগৰাকীৰ কথা মতে এতিয়া দ্বিতীয় কিস্তিৰ ধন ছাত্ৰীসকলৰ একাউণ্টত জমা হৈছে। গতিকে আপুনি যদি আপোনাৰ বেংক একাউণ্ট এতিয়ালৈ পৰীক্ষা কৰা নাই তেন্তে শীঘ্ৰে আপুনি আপোনাৰ বেংক একাউণ্ট পৰীক্ষা কৰিব পাৰিব, কিয়নো ৰাজ্যৰ বিভিন্ন প্ৰান্তৰ ছাত্ৰীসকলৰ একাউণ্টতে এতিয়া ধন জমা হৈছে নিযুত মইনা আঁচনি। गोरबोनि खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। लोगोफोर दिनैहाय आङो दाबसे गोदान रुमावहाय थाफैफिनलायबाय। तो जेन हक एसे ओंखाम संगासिनो उनथिंजाय नै तो ओंखाम संगासिनो आरोना। तो लोगोफोर बिदिब्ला आं आपडेट्सखौ होलांदिनि। तो जोंहा निजुत मयना आसनि ना तो जेरावनाखि मामाया फोसावनानै होदोंमोन बेबायदि स्टुडेन्टफोरनि थाखाय तो फाइनाली बेबायदि जोङो फैसा क्रेडिट जानायखौबो जोङो मिथिनो मोनखाबाय आरो बेबायदिनो निउसफोर जोङो नुनो मोनगासिनो दङ ना। तो लोगोफोर बेबायदिनो मामाया जेखौहाय बुंदों बेखौनो मावगासिनो दङ। दा बेबायदिनो जायफोराहाय SHG आत्महहायक दंफां फुलि बेबायदि गायनाय फैसाफोरखौहाय नेनानै दङ ना। तो क्रेडिट जागोन बेबो थाबैनो। स' नेनानै थायोब्लानो जाबाय। बेबायदिनो अलरेडि माने भेरिफाइया क्लियार बेबायदि जाजोबनायखौ मिथिनो मोनखादों ना। तो समजों लोगोसे बेबायदिनो फैसाफोराहाय एकाउन्टआव क्रेडिट जागोन। तो जायफोरा बेबायदि सेलेक्ट जाबाय बा नामफोर दङ ना। तो आरो लोगोसे बेजों लोगोसे बेबायदिनो CMAAA बेबो एप्लाइ जागासिनो माने रेजिस्टारा जागासिनो। आंनिया अलरेडि माने एप्लाइ जाबाय आरोना। तो आंबो खालामबाय, रेजिस्टार खालामनानै दोनबाय। बेबायदि फैसा दानदों एबारावहाय माने 100 थाखा ना ST फोरनिया। तो जियानो हक रेजिस्टार खालामनानै दोनबाय। मोननाय मोनैया उननि बाथ्रा नायनोसै। आरो बेबायदिनो जोंनियाव गोबांथार आसनिफोर फैगासिनो दङ ना। तो जायफोरा गोसो एप्लाइ खालामनो हागोन, गोबां रोखोमनि रां मोननाय बेबायदि आसनिफोर दङ। तो एप्लाइ खालामनानै लायोब्लानो जाबाय लोगोफोर। आङो दिनैहाय बांद्राय गोलाव खालामनो सानाखै, एसे डिउटिया सुथि जाबाय आरो आङो दा ओंखाम संगासिनो। आङो एसे ब्लग टाइपैनो भिडिअखौ लानानै फैबाय आरोना। तो लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानाखै। बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबगोन। गोजोन्थों, बाय बाय।